आंनि चेनेल नायगिरि गासैबो जोंनि बर' रायजो-राजाफोरनिसिम खुलुमनाय जासिहरनाय जाबाय। रायजो-राजाफोर नोंथांमोननि थाखाय दिनै नैबे फुंबिलि समावहाय माखासे आपडेट्सफोर लाबोदों। नोंथांमोना जुदि गोसो गुदुं इन्टारेस्टेडब्ला बे आपडेट्सफोरखौ नायलांनो हागोन आरो जुदि नोंथांमोना आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदानयै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना गालांनो हागोन। अब्ला दिनैनि आपडेट्सखौ नोंथांमोना नायलांदो। बिटिसिनि एसेम्ब्लियाव दान्थे-बिदान्थे। बे एसेम्ब्लियाव बेरेखा हान्जा बिपिएफनिफ्रायबो बाहागो लादोंमोन। एसेम्ब्लि जोबखांनायनि उनाव बेरेखा हान्जा एबा बिपिएफनि एमसिएलए देरहासार बसुमतारिया माखासे अजद दैखांदों। मेला फाटिले नलेज फेस्टिभेल और ISPLर 6 शेड्यूल इंटार 6 शेड्यूलर जितु खेल फाटिले ताते एडुकेशन डिपार्टमेंटर परा 36 crore खेलर नामत पैसा खरच आपनालोकर मिडियार नामत आमी आपनालोकर तथ्य দিব পাৰো যিসকলে 30,000 মিডিয়া হাউসক পেমেন্ট কৰিছে এই মিডিয়া হাউসৰ ৰাইটিং পেডত 9 লাখ টকা ৰিসিপ্ট দেখুৱাই পেলাই বিটিসিৰ পৰা পইচা উলাই খাইছে মিডিয়া হাউসৰ পৰা এটা মিডিয়া মানে কিবা হাউসৰ পৰা 6 লাখ টকা পেমেন্ট দিয়াৰ এটা স্লিপ তেওঁলোকে জমা দিছে বিটিসিৰ পৰা পইচা উলাই খাইছে সেই মানুহজনক মাত্ৰ 30,000 টকাহে পেমেন্ট কৰিছে ইয়াৰ एकर्डनि 6.3 दफा बायदियै जायफोर भेन्सार डिग्री कलेजफोर दंमोन बेफोरनि मादाव 10टा भेन्सार कलेजखौ प्रभिन्सियेलाइज खालामनाय जाबाय होनना फोसावदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा विल्सन हासदाया बेफोर कलेजफोरा जादों फारियै 1 নম্বৰত तामुलपुर कलेज तामुलपुर द्वितीय নম্বৰত আছে ডিমাকুছি कलेज ডিমাকুছি उदालगुरि तृतीय নম্বৰত আছে मुसलपुर कलेज मुसलपुर बाक्सा जिला चतुर्थ নম্বৰত तामुलपुर डिग्री कलेज बरखपा तामुलपुर जिला 5 নম্বৰত আছে गुरुदेव कालीचरण ब्रह्म कलेज टिपकाई कक्राझार डिस्ट्रिक्ट 6 নম্বৰত আছে बड़बाजार कलेज बड़बाजार डिस्ट्रिक्ट चिराং 7 নম্বৰত আছে भेरगाঁও कलेज भेरगाঁও डिस्ट्रिक्ट उदालगुरि 8 নম্বৰত আছে जमदुवार कलेज जमदुवार जिला कक्राझार 9 নম্বৰত আছে कोकलाबारी चापागुरि कलेज हाजुआ बाक्सा जिला और 10 নম্বৰত আছে रुनिखाता कलेज रुनिखाता जिला चिराং ई-रिक्शा सालायगिरिफोरा सोमावसारदों 1000निबो बांसिन ई-रिक्शा सालायगिरिफोरा खानानै होनाय नेम खान्थिखौ गनायना लानो हाया होननानै बुंदों आरो आसाम सरकार गो बेक बायदि बायदि स्लगानजों हरजिखावनाय हाबाफारि लादों। बर'फोरनि सोरबा दैदेनगिरिया गावथारजायोब्ला एबा जिउ गोमानांगौ जायोब्ला बिनि रेसपन्सिबिलिटिया अमर सिंह ब्रह्म आरो दावराव देख्रेब नार्जारी जागोन बुंदों एबसु। बिथाङा दिनै दालाली बा बबेबा मोनसे पलिटिकेल आफादनि दिनै बिथाङा ट्रेक्टर ड्राइभार बायदि बायदि बुंनाया बियो मुगैथाव लाजिथाव आरो बेबायदि जुदि नोंथांमोननि बेबायदि बाथ्रा मिडियायाव बुंनायनिफ्राय जुदि जानगाराव थायाबा उननि समाव जुदि जोंनि दैदेनगिरिफोरनि गेजेराव बा जोंनि बर'निफोरनि गेजेराव सोरबा दैदेनगिरिया जुदि गावथार जायोबा बा जिउ गोमानांगौ जायोबा बेनि रेसपन्सिबिलिटिया अमर सिंह ब्रह्म आरो दावराव देख्रेब नार्जारी बिथांमोननियाव जागोन मानगोनां जोंनि गासै बर' हारि रायजो राजा नोंथांमोन बिथांमोननि बाथ्राखौ जोङो साननो गोनां जागोन आरो बिथांमोना जे जातियाव माबायदि कन्ट्रिबिउट होदों दिनैनि थारिखआव बिजिरनायनि सम जाबाय। बिटिआर सान्ति शक्तिया 4 बोसोराव आगान होबाय नाथाय दिनैसिमबो उदां जायाखैसै रन्जन दैमारी आरो गोबां एक्स एनडिबिनि केडारफोरा बिनि सायाव खुगा बेखेवदों एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ। তেওঁলোকে CBIৰ জিম্মাত বা জেলত আছে আৰু বৰ্তমানৰ NIA কোৰ্টত 56 টোটেল 63 NDB কেডাৰ তেওঁলোকে যাৱজীৱন কাৰাদণ্ড বা কিছুমানৰ ট্ৰায়েল পৰ্যায়ত কাৰোবাৰ 10 বছৰ কাৰোবাৰ 12 বছৰ কাৰোবাৰ 15 বছৰ অতিক্ৰম হোৱা পিছতো তেওঁলোকক মুকলি কৰি দিয়া নাই। আমাৰ দাবী আইনী যি প্ৰক্ৰিয়াই নাথাকক কিয় কেন্দ্ৰীয় আৰু ৰাজ্য চৰকাৰে শান্তি স্বাৰ্থ যেটো চুক্তি হৈছিল চুক্তিৰ 4 বছৰ এতিয়া হ'বলৈ হৈছে তো ভাৰত চৰকাৰ আৰু অসম চৰকাৰ এটা দৃঢ় ৰাজনৈতিক পদক্ষেপ লৈ পেলাই তেওঁলোকক মুকলি আকাশত আনিব লাগে। 2024 নতুন বছৰত
আমি মানে বাট চাইছোঁ, আশাৰে বাট চাইছোঁ যে কিবা নহয় কিবা এটা ভাল খবৰ আহিব। আৰু এই ক্ষেত্ৰত বড়ো জনগোষ্ঠীৰ চুক্তি স্বাক্ষৰকাৰী হৈ এপছুৰ তৰফৰ পৰা মহামান্য ভাৰতৰ ৰাষ্ট্ৰপতি দ্ৰৌপদী মুৰ্মু ডাঙৰীয়ানীক আৰু অসমৰ ৰাজ্যপাল গোলাপ চান্দ কাটাৰিঙা ডাঙৰীয়াক আমি এটা পত্ৰ প্ৰেৰণ কৰিম, যাতে তেওঁলোকক বিনা চৰ্তে শান্তিৰ স্বাৰ্থত তেওঁলোকক মুকলি আকাশত এৰি দিয়ে।